खुलुमबाय आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनैहाय आं बेखौनो बुंनो सानदों, जायफोरा आंनि नाम्बार मोनदों बिथांमोना जे आंखौ मेसेज खालामो, नाथाय आङो मेसेजखौ नायनानै रिप्लाइ खालामनो हाया। बिनि थाखाय रिप्लाइ खालामैनि थाखाय गोबां खोथा बुंहरजादों आङो। मानो होनोब्ला आङो माब्लाबा मेसेजखौ नायनानै दोननाय जायो आरोना, बेनिफ्राय हरस्लाबनो हाया। टाइम मिलायस्लाबा माब्लाबा खामानि थायो। आरो फेसबुकफोराव इन्सटाग्रामफोरावबो जायफोरा मेसेज खालामो बिथांमोननोबो आङो रिप्लाइ खालामजोबनो हाया। मानो होनबा सोर सासेनो खालामजोबनो जायो आरो खामानि थायो नालाय, रिप्लाइ खालामगौ मानि टाइमा बारलांजोबो, माने खामानि थायो नालाय खामानियाव नांथाबना थानो गोनां जायो। खामानि माने टेक्ला टेक्लि खामानि आरोना, खामानियाथ' हारसिं फैखाया, माने खामानिखौ आंनो दिहुनना लानाय जादों आरोना। खामानियाथ' गिदिर नंखाया, टेक्ला टेक्लि खामानि मा बुंनो, आं दिहुनना लादों। माने बेखार जायो नालाय, गावनो माबा मोनसे खामानि दिहुननानै गावनो मावनो लानांगौ, अब्लासो खामानिया फैयो। आङो निमाहा बियो बेनि थाखायनो रिप्लाइ खालामनो हायैनि थाखाय। जायफोरा दि आंनि नाम्बार मोनदों बिथांमोननो आङो रिप्लाइ खालामनो हायैनि थाखाय। जायफोरा हरदों बिथांमोना रिप्लाइ मोनाबा दुखु मोनखागोननोखा, ना मा बुङो? जायबाबो दुखु मोनखायो। आङो लासैनो रिप्लाइ खालामलांनो नाजागोन, गोबावजोंब्लाबो। नोंथांमोना दुखु मोननो नाङा, आं बेखौनो बुंबाय। आरो मानो भिडिअ बानायथाराखै होननानै सोंहरबाय थायो, अब्ला आङो फोरमायनि नोंथांमोननो। आङो मानो भिडिअ बानायथाराखै, आङो माने इउटुबाव नांथाबनानै थानो बेफोरबायदि गोसो गैखाया आरोना। जेब्ला आङो बेखार जायो, गोदाव सोराव मोनो, अब्लासो आङो हारसिंनो भिडिअ बानायनानै माबोरैहाय नुयो, माबोरै जायो, माने बेखार बरिं गोदाव सोराव हारसिं मोनलाबायबासो आङो भिडिअ खालामनाय जायो आरो। बेनिफ्राय हारसिंनो मिनिनो ओंखारो, बरिं मोनब्लाथाय बेफोरबायदि खालामनानै नायो। नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नाय, हारसिं गोदाव सोराव मोनब्लाथाय, जेबो खामानि गैयाब्लाथाय खालामनानै नायब्लानो जाबाय। इन्टारेस्ट मोनो आरो हारसिंनो ना, बेनि थाखायसो आङो खालामो सम सम। बेनिफ्राय आङो ओरैनो भिडिअ खालामबाय थाया, बेलेग खामानियावसो गोसो होयो आङो। बेखौनो फोरमायबाय आङो नोंथांमोननो। बेनिफ्राय मा बुंबावनो, बांद्रायसो बुंनो रोंखाया आङो, डाइलगबो होनो रोङा। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोर मोजां मोनो, माने मोजां मोनो आरो, जोबोर नङाबाबो एसेबाबो मोजां मोनो। आङो सानो जे आंखौबोदि बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थाजानो लुबैनाय लोगो दङ आंहाबो। आङो दिनै साननानै मोनबाय, माने सोंहरबाय थायो नालाय, भिडिअ नायनो मोजां मोनो, बानायदो लाबोदो बेफोरबायदि बुंबाय थायो, नाथाय आंसो बानायनो हाया। माने भिडिअ बानायनोबो गोबां टाइम नांगौ जायोना, ब्लग भिडिअ खालामनायाबो गोरलै नङा, माने जेराव मेराव खारथिंबाय थानो गोनां जायो, प्लां प्लिं। आङो खारथिंबाय थानो हाया, बेनिखायनो आं बानायनाय जाया आरोना, गोबां जायगा बेरायनांगौ जायो भिडिअ बानायनो थाखायबो ना। आंनि सिमाङा माने इउटुबार जानाय बेफोरबायदि नङा, बेखौनो आं खोन्थाबाय नोंथांमोननो। आङो ओरैनोसो बानायना नायदोंमोन आरोना, माबायदि जायो आंनि बानायनाया होननानै ओरैनो हगारनानै नायदोंमोन। बेयावहाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबोबाय। आङो नोंथांमोननि सापर्टआवहाय बानायनो थिनबाय थानायाव जेब्ला आंबो बानायनो गोसो जालायलाङो, बेनिखायनो आङो दा मोनसे मोननै बानायनाय जायो आरो, ओमफ्राय अब्लाबो गोबां बानायनाय जाया। आङो जेब्ला बुंखाबायनो दानि, जेथिया बेखार मोनो अब्लासो भिडिअ बानायो होननानै नोंथांमोना मोनथिखाबाय। बेनिफ्राय खोथाया बेनोदि दिनैनि बे भिडिअ बानायनायनिया आङो रिप्लाइ खालामनो हायैनि थाखाय, बेखौनो नोंथांमोननिसिम आङो खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय। सोर सासेनो रिप्लाइ खालामनो जायो आरोना, हाग'लायलाङा। रिप्लाइ खालामगौ मानि गोबां खामानि मावनांगौआ, खामानिफोरा थालाङो आरोना। खामानियाथ' गैखाया, आंनो दिहुननानै लानाय जाहैबाय टेक्ला टेक्लि खामानि। नोंथांमोनाबो माने जेब्ला आङो गोबां बेखार बरिं जायोमोन ना, ओमफ्राय मा खालामना थागोन, मा मावगोन बेफोरबायदि जायोना, नाथाय खामानि मोननायबा हामगौमोन बेफोरबायदि। माने
खामानियाथ' आंखौ माव बेफोरबायदि थिननानै लाफैया ओरै थोरै आंखौ माव बेफोरबायदि बेस्थ'था आंखौ मावनानै बेफोरबायदि बुंफैयाना खामानिया हारसिं नुजाफैया माने खामानिखौ गावसो दिहुनना लानांगौ जायोना अब्लासो खामानि ओंखारहोयो आंबो बिदिनो टेक्निकेलि खामानि दिहुननानै लानाय जादों आरोना भिडिअआवहाय बांद्राय टाइम होनो हाया बेनि थाखाय बेनिफ्राय जायफोरा आंनि फेसबुक बा इउटिउब कमेन्टफोराव रिप्लाइ मोनाखै कमेन्ट थालांदों आं रिप्लाइ खालामनाया बेनि थाखाय आं निमाहा बिबाय सोरनोबा थालांदोंब्ला बेनिफ्राय आङो नाजागोन लासैहाय रिप्लाइ खालामजोबनो गासैनोबो नोंथांमोना नेनानै थायो आं बेखौनो आसा खालामो आरो मा बुंबावनो बांद्रायबो बुंनो रोंलायलाङाना फाग्लिसोखा आङो नाजानोसै लासैनो भिडिअ लाबोनो नोंथांमोना जेब्ला आंखौ थिनो भिडिअ लाबो बानायदो बुंबाय थायो अब्ला गोसो जायोना अब्ला बहाबाफोर टाइम मोनबा आङो बिदिनो बानायलांनो नाजानोसै लासैनो ओरैनो आंनि माबायाथ' सिमाङाथ' इउटिउबार जानायनि नंखाया गुबुनसो नालाय आलादासो बेनिखायनो आङो टाइम होनो हाखाया बेखौनो बुंबाय बेनिफ्राय आं सानो जे आंखौबोदि सापर्ट खालामग्रा दङ माने आंखौ सापर्ट खालामगोन बेफोरबायदि मानसि दङ सुबुं आंनि लोगो दङ बिदि सानाखैमोन आङो नाथाय आंखौबो सापर्ट खालामग्रा ओंखारदों माने दङ आरो नोंथांमोनानो जायबा आंनि फेमिलियावहाय दङ आलेक्सारानि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो बावहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखिनियानो माथो बुंबावनो जेबो बुंनोबो रोंला बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानो गोसो जायो आरो माने आंबो भिडिअ बानायनो गोसो जायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालाम लाइक कमेन्ट खालाम माबोरैहाय मोनोना फोरमायहरबानो जाबाय अब्लानो आंबो गोसो जाबाय थागोन भिडिअ बानायनो आसा खालामो नोंथांमोनाबो शेयार खालामगोन कमेन्ट खालामगोन ना आंखौ सापर्ट खालामबाय थागोन होननानै स' बिदिब्ला लोगोफोर आङो आरो खनसे निमाहा बिबावबाय जायफोरनो रिप्लाइ खालामनो हायाखै आरो नोंथांमोनखौ आङो आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आरो निमाहा होआब्लाथ' मा खालामबावनो गैला जाहरदो कमेन्टआव ना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो आङो दोनथ'नाय जानोसै थेंक इउ